हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो जोङो सफैबाय जाहैबाय एग्जिबिसन बेनो गाखोनाय एवनायानो माखासे एफा गोख्रै बिदिनो आयौ हासुगुलायखानायाव गाखोना लानांगौला गाखो माबायदि गिदिङो नै फालिजोबखायो ए बै सिङावनो एसे गिदिंबाय थायो हाबखालायो भिडिअ'आबो मा वाली बात नहीं है भैया आप समझ में कौन है कान मान लीजिए छोटा बच्चा है ऐसा मेरा आ जाएगा आपको परेशानी आ जाएगी गोगोम गिदिंग्राया आं गाखोआलै इयाव माइरिबो खारख'नाय बायदि मोनखायो नै अयथासार मानसि दं नै गारियाबो माबायदि खारदों नै बेयावबा मा जाखो सालिग्रा ओमफ्राय माखासे खालिग्रा जाहैदों माखासेया गाखोआखैनो औ नै बिसिनिखौसो खेबनांगौ गाखोनांगौ जाबायना बेखौ गाखोनांगौ वाव थाबथाबायलै आंनि भिडिअ'आनो सान्दिया गाखोनो लुबैयाखै दे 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 बै नागाथलाया आं गियोखौ आं गाखोआ होख्लायबोबाय ट्रेना ड्रागन खर'खा नै सिख्रिया सिख्रि हाब गाखोग्राफ्रा ओरैबायदि भर्ति दङ नै दासो बेबायदिनो जाखायो
โอ้โหโอ้โหโอ้โห Mulai lihat honya jangan apa ini ya. Ang boleh gakra, lalu berdiam lu gakra. Tuh, hoi, pakai jangan apa ini? Bola ini pakai dia gakra bola. 무심하네 격박심이구나 그는 그냥 그일래 다시다고 돈 받아야지. 어리고 사실은 어리고 사실은 다시 나이만이구나. बेयाव दङ जाहैबाय गोरलैफोरनि गेलेग्रा ओमफ्राय नैबेबो गोरलैफोरनि थांलाय फैलाय बाथुम बुसुम खालामग्रा दङ बिदि मानखोनां गेलेनाय गोरलैफ्राबोनो बारनि बुसि पानीलाय बे हेलिकप्टार गाखोनायलानो बाबुमोन हेलिकप्टार बेयावसो गाखोगौ आं Menalai, ayo.
मुसिम जोबदोंसो माथो उनैबो गोगोमथारा आंनियावसो गाखोनायगौमोन फाला सुबाय नै मोनाबो ओरैबायदि दङनो गाखोनायानो ओमफ्राय जोंलाय बयबो गाखोनो मोननाय नैबेखौ लाहले आं गाखोआलै नैबेखौ लाहले नै उल्था बावसो आरोबाव ओरैबायदि दंखायोनो मानसिया लावै लावसे गाखोग्राफ्रा नागारट'ला गाखोग्राफ्रा मोनाबायलै लोगोफोर